এৰিয়াত ইলেকশ্যন নিৰ্বাচনৰ আমাৰ MP ইলেকশ্যনৰ হেড আজিয়ে মিটিং বুলি ক'ব পাৰিব। আজি মোক আলহী চাই মাতিছিল এই এৰিয়াৰ পাৰ্টিৰ লেভেলত। এতিয়া মই কেইটামান কথা মই ক'লোঁ, বিচাৰি একদৰ দফাবিলাক মই ক'লোঁ যে মই ইয়াতে কোৱা হৈছে যে বিশেষকৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক মই ক'ব ওলাইছোঁ যে যিমানখিনি বিচাৰি একদৰ দফাবিলাক এতিয়া হোৱা নাই, নোহোৱাৰ কাৰণে ৰাইজক মই সুধিব দিছোঁ এইবোৰ কিয় হোৱা নাই, NDB বিলাক কিয় মুকলি আকাশত অহা নাই এইটো মই কৈছোঁ। এই সীমা এই আমাৰ গাঁও অন্তৰ্ভুক্ত কৰাটো কিয় হোৱা নাই, চৰকাৰী কলেজ হ'ব লগাটো কিয় হোৱা নাই, স্কুলবিলাকক কিয় কাটি দিয়া হ'ল, আৰ্মি পুলিচ দিম বুলি কোৱাটো কি আজিলৈকে হোৱা নাই, এইবিলাক মই কথা কোৱা হৈছে। আৰু চেণ্ট্ৰেল ইউনিভাৰ্চিটিবিলাক এতিয়া হোৱা নাই, কাটি দিয়া নিচিনা হৈছে। তেজপুৰত যাব দিছে, এই শিলচৰত NITত যাব দিছে, পষ্ট ফেক্টৰীবিলাক বঙাইগাঁৱত যাব দিছে। আৰু আমাৰ এইটো যিটো এই বডোলেণ্ড গেষ্ট হাউচ বেংগলোৰত কৈছিল এইটোতো লিখাই আছে যে এইটো একতৰ কোনো দফাই নহয়, আমি কৰিব নোৱাৰি বুলি কৈছে। এইবিলাক কথা কৈছোঁ, এই বিচাৰ একৰৰ দফাবিলাকে প্ৰমোদ বড়োৰ ডাঙৰে কৰিব নোৱাৰে আৰু কৰিব পৰা নাই। এই সময়ত যদি প্ৰমোদ বড়োৰ জাগাত যদি হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে চিফ হ'লেহেঁতেন, গোটেই এইবিলাকৰ বিচাৰ একৰৰ দফা যিটো সম্পূৰ্ণ হোৱা নাই, এই সম্পূৰ্ণ নোহোৱাৰ দায়িত্ব হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে হ'লেহেঁতেন বুলি মই ৰাইজক জনাইছোঁ। তাৰ কাৰণে ইয়াতে ঈশ্বৰৰ ভগৱানৰ আশীৰ্বাদ আছে প্ৰমোদ বড়োক, যিটো এতিয়া প্ৰমোদ বড়োৱে জগৰীয়া হৈছে, প্ৰমোদ বড়ো এই হাগ্ৰামা মহিলাই হোৱা নাই। ঈশ্বৰে হাগ্ৰামা মহিলাৰীক আশীৰ্বাদ কৰিছে এদিন আৰু BTCৰ চিফ আনিবৰ কাৰণে এইবোৰ মানে কাহানীটো হৈ আছে বুলি ৰাইজক মই বুজাইছোঁ। খাম্পা বৰগয়াৰীটো 100% জিকিব লাগে আৰু জিকিব। আৰু বাহিৰে আমাৰ BJPৰ কৰ্মকৰ্তাবিলাকো কাম কৰি আছে। BJPৰ UPPL যিমানখিনি শত্ৰুতা, এই BPF UPPL যিমানখিনি শত্ৰুতা, BJP আৰু UPPL ইমানখিনি বেছিয়ে শত্ৰুতা আছে। এইবিলাক কথাটো কোৱা নাযায়। তেখেতসকলে আমাক সমৰ্থন কৰিব, BJPৰ এই কৰ্মকৰ্তাবিলাক সমৰ্থন কৰিব। তেখেতসকলে এই BJPৰ নেতাবিলাক আসামৰ হিৰোবিলাক লৈ আনিছে, কিন্তু কিনিফালে লৈ আনিছে। মানে প্ৰমোদ বড়ো দুৰ্বল গভমেণ্টে মানে সমৰ্থন কৰিব আহিছে। মানে প্ৰমোদ বড়োক জিকি দিয়া মানে BTC আৰু দুৰ্বল কৰি দিয়া। গোটেই বাহিৰৰ কণ্ট্ৰিবিলাকে কাৰ কাৰণে আহিছে, প্ৰমোদ বড়োৰ কাৰণে আহিছে, প্ৰমোদ বড়ো দুৰ্বল কাৰণে আহিছে। প্ৰমোদ বড়োক চৰকাৰৰ ৰাখিলে আৰু বাহিৰৰ কণ্ট্ৰিৰ পৰা আহিব পাৰিব। দিল্লী, মুম্বাই, কলকাতা, যোৰহাট, এই বিলাচীপাৰাৰ, এই নগাঁও, এই ধেমাজি, এইবিলাকৰ কণ্ট্ৰিৰ পৰা প্ৰমোদ যোগেদি আহে না। তাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়োক ৰাখিবৰ কাৰণে তেখেতসকলে জোৰ চোক কৰিবলৈ আহিছে, বেলেগ একো নাই। আমাৰ খাম্পা বৰগয়াৰী জিকিব, 100% জিকিব। তো बेवहाय 1 नं क'क्राझार लकसभा समष्टि हिसाबै BPF राजनीति दला बा दोलोनि केन्डिडेटआ देरहागोना एकदम 100% रोखा। मानो होनोबा बे ओनसोलनि विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया दिनैनि जे खुंथाय गोहोआव थानाय बिथांमोना जे जथाय सरकार सालायगासिनो दं, बिथांमोना जे बे ओनसोलखौ जौगाखांहोनो हाया, बे ओनसोलनि एग्रिकालचारिस्टफोरखौ गोजोन होनो हाया बा मावफुंनाय जेबो मावनानै होनो हाया, बे ओनसोलनि लाइमोनफोरनो जेबो साख्रि बाख्रि जेबो बिथांमोना होनो हाया। दा बे ओनसोलनि जौगाखांनायाबो स्तब्ध जानानै दं। तो बेनि थाखायनो बे ओनसोलनि रायजो राजाया मालाबानो बिथांमोननि सरकारखौ बा बिथांमोननि दोलोखौ जोगारखाबाय। एबार जिखुनु इलेक्सन फैया मानो, दा नै जे MP नि इलेक्सन जे 7 तारिख मेआव जानो थांगासिनो, बेवहाय 1 नं लकसभा समष्टि हिसाबै देरहागोना एकदम निश्चित। आरो फैबाय थागोन समाव जेखि इलेक्सन जाया बेवहाय बे ओनसोलनि रायजो राजाया BPF राजनीति दोलोखौ देरहानायनि थाखाय अहर खामानि मावगोन आरो देरहाहोनायाव 100% बिथांमोना जोंजों बाहागो लानानै जोंखौ मदद होनानै जोंखौ फिन खेबसेबाव BTCनि जे सरकार बा गादि बेहाय हाग्रामा महिलारीखौ फिन खेबसे सिफनि महराव लाबोगोना बयनिबो खुगा बयनिबो न'खर बे जाखाबाय। ओंखायनो जोंहा निश्चित फैबाय थागोन समाव जेखि इलेक्सन फैया बेवहाय BPF राजनीति दोलोआ देरहागोना रोखा। जों बरायगोन बिथांमोनखौबो, बिथांमोना डेम'क्रेसि कान्ट्रि हिसाबै बिथांमोना NDA पार्टि होदों, बिथांमोना ज'यै फैनानै बेवहाय केम्पिं खालामफैदों। बेवहाय केम्पिं खालामफैदोंबाबो बिथांमोना दिनै 2020निफ्राय मोनब्रै फाइनान्सियेल इयार बिथांमोना खरसा खालामनो बिथांमोना सुजुग मोनबाय। दिनैहाय बिथांमोना बैसो हिसाबै प्राय 4 बोसोर जानो हागौ, खिन्थु बिथांमोना खेबब्रै बा मोनब्रै टार्म्स
फाइनान्सियेल इयारखौ बिथांमोना खरसा खालामनो सुजुग मोनबाय थ' नोंथांमोना नायदो बेवहाय खमैबो 4,000 कोटि थाखा बिथांमोना खरसा खालामनो सुबिदा मोनसेयावबो बे ओनसोलनि जौगाखांनायनि बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएल बिथांमोना जुथाइ सरकार सोलायनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ आस्थायाव लानो हायाखै बिसासाव लानो हायाखै ओंखायनो बे ओनसोलनि रायजो राजाया माब्लाबानो बिथांमोनखौ जोगारबाय आरो फैबाय थागोन जे इलेक्सनफ्राव बिपिएफ राजनिथि दोलोनो बयबो लैहोर लैहोर फैनानै मदद होफैगोन बेनो बिदिन्थि दा जोंनि आखायाव जेबो सरकार गैया सत्यावबो गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्रा जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोखौ सहाय खालामनो नोंथांमोना नुगासिनो दं नोंथांमोननि मिडिया गेजेरजोंनो फोसावजागासिनो दं ओंखायनो जोङो आसा खालामनो हायो फैबाय थागोन समाव बिपिएफ राजनिथि दोलोखौ बिनि एनडिएनि बिजाथिया खुनु पद्दायबो जोंखौ फेजेननो हाया जों बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै 1 नं लकसभा समष्टि हिसाबै मानगोनां खाम्फा बरगयारी सारा बेवहाय देरहागोना एकदम रोखा 100% बिथांमोना गोहोम खोख्लैयो एनडिएनि नामाथ' जोंनि बे ओनसोलाव बे जे बिटिसि ओनसोलाव बेवहाय जेबो गोहोम खोख्लैनो हाखाया एनडिएनि नाम लानानै बिथांमोना बेवहाय प्रभाब खोख्लैनो सेस्था खालामदोंबा बे भुल धारना बेवहाय बे जाय बिथांमोना बेवहाय खुंथायगिरियाव थादों बिथांमोना कमप्लिटलि टटेलि फैलार ना लाइमोनफोरा सासे साख्रि मोनदों ना सोरबा टेट होग्राया साख्रि मोनदों ना सोरबा कन्ट्रेक्टरा बिल मोनदों नङा होमबा ना सोरबा एग्रिकालचार मावग्राया खामानि मावनानै सान्थि मोनदों ना दाउ अमा फायखारिया खामानि मावनानै सान्थि मोनदों ना दखानदारफ्रा सान्थि मोनदों दा बेवहाय रावहाबो गोजोननाय गैया ओंखायनो बिपिएफ राजनिथि दोलोआ बेवहाय देरहासार जागोन गुबुन एनडिएनि पार्टि फैनानै बा एनडिए नाम लानानै बिथांमोना गावसोरखौ देरहासार खालामनायनि जे राजनिथि खालामबाय थादों बिथांमोना एकदम बे फेलार बिथांमोना बेखौ आसा खालामनानै लाब गैया फैबाय थागोन जे 7 तारिख मेनि जे इलेक्सन बेवहाय बिपिएफ राजनिथि दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारी सारा देरहागोन एकदम रोखा एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।